दिनै जों रनजित बसुमतारी सार इएम बिटिसिनि जेराव बे बिथांनि बिसय जों फंनैसो बुंनो सानदों। जोंनि 14 दुवाराव रनजित सारा दे बुंबाय बिपिएमआ 0 थांबाय। दिनैहाय रनजित सारखौ जों बेखौनो बुंनो सानबाय, जुदि बिपिएमआ 0 जाबायब्ला 14 दुवाराव नोंथाङा इउपिपिएलनि दिनै इएम नोंथाङा मानो 14 दुवारखौ गारनानै 16आव गेलेनो थांनो नागिरदों? मा निश्चय नोङो बुजिगौ बेयाव बिपिएमआ देरहागोन, नों देरहाया, बेखायसोना नों खारनो नागिरदों। जुदि नोंथाङा बिपिएमआखौ 0 होनबायब्ला मानो नोंथाङा 14आव गेलेया? दा जों खोनानो मोन्दों मिडियानि थ्रुयै एबा सोरनिबा सर्सनि थ्रुयै जे नोंथाङा 14आव गेलेलेनो नोंथाङा 16आव गेलेसिगोन होननानै। बेयाव मोननै बुस्थु फोरमायो। मोनसेया जाहैबाय नोंनि ससियेल रिलेशनशिप जिथु नों बिल्ड आप खालामनांगौमोन 14 दुवाराव, जिथु 14 दुवारनि पाब्लिकफ्रा नोंथांखौ देरहाहोदों, दिनै बे ससियेल रिलेशनशिपखौ नोंथाङा निश्चय दोननो रोङाखै जानो हागौ। बिनिखायनो नोंथांनि सापर्टारफ्रानो नोंखौ नुब्लानो मा जायो, गोसोआव अबहेला जायो जानो हागौ। दा बेखायनो जों बुङो रनजित सारखौ दे रनजित सारा फैनानै दे गोदाव सोराव बुंफैदों बिपिएफ गैले, बिपिएफआ 0, दिउस्रियाव बिपिएफ 0 आरो नोङो दादगारियाव बिपिएफ 0 होननानै बुंदों। नोंथाङा नोंथांनि समस्थियाव बेरायाखै, बिनिखायनो नोंथाङा बेखौ बुंनो हादों। नोंथाङा जुदि बेरायनानै नायोब्ला नोंथांखौ साबेसे सापर्ट दं आरो बिपिएफआव साबेसे सापर्ट दङ नोंथाङा निश्चय मिथिगौमोन। दिनै नोंथाङा बुंदों हाथिसाराव बिपिएफखौ 0 जागोन, खिन्थु बिपिएफखौ सिखावग्रा जों लाबोफिनजोबसिगोन बिपिएफआवहाय। जेसेबां हाथिसारनिफ्राय लांदोंमोन, जेसेबां दिउस्रिनिफ्राय लांदोंमोन जों लाबोफिनगोन। नोंथाङा नाय, जोंनि स्ट्रागोलखौ नाय आरो जोंनि मावनायखौ नाय। मानो होनब्ला जों बिराद लयेल जानानै जों खामानिखौ मावो आरो जों जेराव मावो जों थैस' थांस' खालामनानै मावखायो। जेराव मिथिजानाय मिथिजायै उननि खोथा, बे लयेल्टि बुस्थुखौ जों दोनगोन आरो नोंथांनि जिथु बुंनाय बिपिएफ 0 बे खोथाखौ जों गनायनो हाया। आच्छा, आं गिबिथारावनो बरायनानै लाग्रोबाय दिनैनि जोंखौ उदिस लाखिनाय मिडिया फंबायफोरखौ। दा आंनि बुंनो गोनां दा मिडियायाव बुंनो ओंखारनाया बेनो जे आं खाम्फा सारखौ बुंगोन। खाम्फा सारा दे दिनै जोंनि हाथिसार प्राइमारियाव हा बायनानै जों मा होनो प्राइमारि अफिस जोंनो होदोंमोन। गावनो जोनोम खालामनायखाय गावनो दिनै जोंनो प्राइमारिनि नामाव हा बायनानै जोंनो होदोंमोन। नाथाय दा बिथाङा राजनितिखौ लानानै दा गाव इउपिपिएलआव ओंखारलांनाय हिसाबै दा इउपिपिएलनि नामाव बिथाङा हाखौ इउपिपिएल अफिसनो हगारनानै होबाय। नाथाय राजनितिकसो बियो। खाम्फा सारा बिदि साननो नाङामोन जे गाव इउपिपिएलआव ओंखारलांनानै जे इउपिपिएलनो जे हा हगारना होनांगौ बा बे अफिसखौ हगारना होनांगौ, बिथाङा बिदि साननो नाङामोन। मानो होनना बुङोबा राजनितिक दिनै दं गाबोन गैया। बियो जों बिपिएफनि जेसेबांनाखि सुबुंफोर दं, जेसेबांनाखि पाब्लिकफोर दं, बे जोंखौ दुखु होदों। नाथाय जोङो जुदि बिपिएफआ गाबोन समफोर देरहानानै फैयोबा बिथाङा आरो बे जों बिपिएफआव बास्लायबोफिनोब्ला, बे अफिसखौनो आरो जोंनि बिपिएफआव हगारना होफिनोब्ला बै इउपिपिएलनि सुबुंफ्राबो बिथांखौ गाज्रि मोनगोन। बिनिखायनो आं सान्दों सारा जोंखौ जोनोम होनानै बे बालाबारिफोराव दैगारनानै गालांनायफोरबायदि खालामनायनि फाबा बिहा मथा मथि जेरावबो जायगा मोननाय नङा होननानै आं फिउचाराव सान्दों। आरो जोंना इएम सारा जोंखौ मैया बुंलांदों जे हाथिसार प्राइमारियाव बिपिएफआ 0 जाबाय होननानै। नाथाय सारा बुंदों, गावनि गोसोजों बुंदों, खिन्थु जों पाब्लिकनि गोसो अन्थरखौ जोंनि इएम सारा रावबो हमनो हाया। मानो होनना बुङोब्ला जों पाब्लिकआ सोरजों दं सोरजों गैया बेखौ बिथाङा बुंनो नाङामोन जे हाथिसारनि जेसेबांनाखि प्राइमारि दं, हाथिसाराव प्राइमारि दंमोन, बे प्राइमारिया 0 जाबाय होननानै बिथाङा बुंनो समायामोन। मानो होननानै बुङोब्ला राजनितिकसो, जों जायजों मोजां मोनदों बेजों थांगोन। बिनिफ्राय जानो गोनाङा बेनो जे जोङो हाथिसाराव जेसेबांनाखि बिपिएफआव दा गसंथानानै दङ, जों थैस' थांस' जों बेयावनो गसंबाय थागोन। जों ओरै थांनाय जों जेरावबो गैया। जेसेबांनाखि जों दा नांथाबनानै दं जों बेखौनो गोग्गोम खालामगोन। हाजार मानसिखौ जों लाबोगोन बरायनानै। इएम रनजित सारा बुंदों जे माने बालाबारियाव न' गायनाय, बे न'आव जोङो थाया,
बालाबारिनि न' गायनाय जोंनि नङा बेबादि बुंदोंमोन बिथांमोना बालाबारि न'आव गायनाय न'आव जुदि थायाब्ला बै जोंनि हाग्रामा सार सेक्रेटारि अफिसखौ बे अफिसाव बे बालाबारि हायाव लुनाय अफिसखौ बिथांमोना बे सिङावनो दा हाबनानै बेहायनो बिथांमोना अफिस सालायगासिनो दं। नोंथांमोना गिनांगौ दङ बालाबारि न'आव जुदि नोंसोरो हाबनानै नोंसोरो अफिस सालायोबा बे बोरैबा गोग्लैयोबा नोंथांमोना बिपद दं। नोंसोर इएमआवबो थानो मोननाय नङा आरो नोंसोर राजनितिखौ गानो मोननाय नङा। बिनिखायनो आं सानदों सार नोंथाङा बा नोंथांमोनहा बे बालाबारि सायाव न' लुनाय सेक्रेटारि अफिसाव नोंथांमोना अफिसखौ खालामाबा मोजां जागौ। नोंथांमोनहा दा रलिं सरखार नोंथांमोनानो गुबुन हा बायनानै अफिस गोदान लुनानै नोंथांमोना अफिस सालायोबा जोबोद गोजोनगौ। मानो होनबा नोंसोरनि जिबनखौ नाय बालाबारि सायाव न' लुनाय सेक्रेटारि अफिसाव नोंथांमोना अफिस खालामबाय थायोबा नै दा बारहुंखा बारनायनि बोथोर सारअन्थाइ गावनायनि बोथोर नोंथांमोना बाव गुलुंबायोबा बिपद दङ। नोंथांमोनहा बोरैबाफोर हठाथनो गोग्लैसिन जायोब्ला नोंथांमोना बे पदआव थानो मोननाय नङा। बेनिखायनो आं सानदों सारमोनहा बे बालानि सायाव न' लुनायाव मालाबाबो अफिसाव दाजिरायसै दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्राय आङो नोंथांमोनखौ खावलायदों। जोंना बालाबारियाव जोनोम जानाय बालाबारियाव न' लुनो गोरों हाग्रामा सारखौनो जोङो जेरैखि जाया जों 2025आव जोङो देरहाहोगोन। बे आङो हाथिसार प्राइमारिनि मेम्बार जानानै आं बे खोथाखौ बुंनाय जाबाय। हामबायहोयो बे निउस चेनेलखौ। मानो होनब्ला दिनैहाय बिथांमोना जोंनि नैबे हाथिसार प्राइमारिनि जिथु मैया जाना थांनाय घटना जेराव जोंनि हाथिसार प्राइमारि BPF अफिसखौ दिनैहाय UPPLआ गावसिनि अफिस खालामना लाबाय। बिनि गुदि जाहोननि बिसय बिथांमोना जोंखौ उदिस लाफैदों आरो बिनि थाखायनो जों दिनै बे मिडियानि थ्रुयै फोरमायनो थाखाय सानदों। उदिसा मा? जों जाहैबाय मैया हाथिसार जिथु जोंनि प्राइमारियाव फैनानै रनजित बसुमतारी सार EM जोंनिनो BTCनि बे बिथाङा मैया फैनानै बुंफैदों दे हाथिसार प्राइमारिखौ जिथु BPFनि प्राइमारि अफिसमोन बेखौहाय UPPL प्राइमारि अफिस बानायबाय आरो BPF प्राइमारिखौ बिसोरो UPPL प्राइमारि बानायनायजों लोगोसे बिथाङा बुंदों बे हाथिसारावहाय BPFआ गैला डिउस्ट्रियावबो BPFआ गैला जिर' जाबाय दा दिनैहाय गासिबो UPPL जाजोब्बाय होननानै बिथाङा बेबायदि फोरमायदों। बेनिखायनो जोङो दिनैहाय प्रेस मिटआव होफैनायनि जाहोना जाहैबाय जे अफिसाखौहाय कामपासारा जिल्ला डिपुटि चिफ बिथाङा दिनै सासे एक्स BLT मोन आरो एक्स BLT जानानै बिथाङा हाग्रामा सारजोंनो बिसोरो मोनसे दल संगठनमोन। बिथांमोना आन्दलन खारिबोनानै बिथांमोना जोबोद खस्थ'जों बे BTC आफादखौ खालामनानै बिथांमोना 2005निफ्रायनो इलेक्सनखौ कामपासारा बेयाव खेबथाम देरहादों। बे हाथिसार प्राइमारिनि जिथु पाब्लिक रायजो राजाफ्रा अननानै बिथांखौहाय भट होबाय थानानै दिनैसिमबो रेकर्ड गैया जे काउन्सिलावहाय BPFआ नैबे जोंनि हाथिसार प्राइमारियाव जेननाय। बेनो जाहैबाय कामपासारखौ मोजां मोननानै जोंनि बे हाथिसार एरियाया BPFआवहाय सापर्ट होनानै बेखौहाय देरहाहोबाय थादोंमोन आरो बेखौ नुनानैनो बिथाङा दिनै हाथिसार प्राइमारिनि जिथु हा लानाय अफिस खुलिनाय बिथाङा गावनो बायनानै होदोंमोन बेयो अफिसनि नामाव थाथों होननानैहाय। दिनैहाय बिथाङा पार्टिखौ गारना थांनाय लगे लगे बिथाङा मा जाबाय बिथाङा बे जेनाखि प्राइमारि अफिसनि हाखौ बायदोंमोन बेखौनो गाव लाखिनो थाखाय बुंबाय आरो बेखौ गाव लाखिनायखाय मा जाबाय दिनै बियो बुंबाय आं UPPL हाबखाबाय UPPLनि जानांगौ अफिसा होननानै बिथाङा बुंनानै थांनानै मैयानिफ्राय UPPLनि जिथु पार्टि बिथांमोना EMखौ लानानै बे प्राइमारिखौ बिसोरो UPPL प्राइमारि खालामबाय। दा बेवहाय जों बुंनो थाङो बेफोरबायदि खालामनायखौ जोङो बिराद दुखु मोनदों। जेराव काम्पाखौ एफा अननानै दिनैसिम पाब्लिकफ्रा BPFआव गाबथानानै दं सुंथानानै दं। जेराव कामपासारा गावनि जिथु दुखु खस्थ'नि गेजेराव एबा गावनि सायथ'आव जुदि पार्टि सोलायदोंब्लाबो दिनैसिम जोंनि दादगारियाव जों नुनो मोनगोन गोबां BPF सापर्टार पाब्लिकफोर दङ। दिनै जोङो जानो हागौ मेडियायाव गोबां मानसिफ्रा नुजाफैनो हायाखै मानो होनब्ला बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ' जानानै दं। थेवब्लाबो जोङो प्राइमारिनि आं सासे जेनेरेल सेक्रेटारि गोदानैनो गायसनजानाय हिसाबलाय
आरो प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्टफोर दं, नै दैदेनगिरिफोर मेम्बारफोर दंजोबखायो जोङो। दा जोङो साथाम साब्रैजों ज' जानानै जों बेखौनो क्लारिफिकेसन होनो नागिरदों जे फेरेंगासार बाथ्रा बुंलांनाय बाथ्राया नंखाय। मानोना बियो जुदि 2025 बे इयाराव इलेक्सन गेलेनानै देखायनानै जुदि बेयावहाय BPF देरहायो ना UPPL देरहायो बेखौ नायग्रोथों। बिनि उनावसो बिथाङा बुंनो हागोन बहाय BPF जिर' जाबाय होननानै। दिनैहाय जोङो इलेक्सनाव गेलेयाखै आरो इलेक्सननि रिजाल्टखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला थांनाय 2020 इलेक्सनाव जे जादों बे इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला UPPL 270 भटआवहाय BPF जों बेयाव जेनदों आरो थांनाय MP इलेक्सनखौ रिजाल्टखौ नायोब्ला UPPL 480 भटआव जेनदों। होमब्ला मा जादों BPF नि भटआ बांसिन बांदों आरो नैबे बाराव फैगोनाव 2025 सेप्तेम्बरनि जिथु BPF BTC बिसायख'थि जानो थांगासिनो दं बिथांमोनखौ जों खोथा होयो बेयाव बिसोरो 1500नि भटआव जेननो हागौ BPF जों बे जोंनि हाथिसार प्राइमारियाव। दा जोङो प्राइमारि अफिसखौहाय जों बेखौनो सानबाय जे बिथांमोना जुदिबा लादोंब्लाबो जोङो BPF नि जानानै जों दुखु फोरमायदों। मानो होनब्ला खाम्फाखौ अननानै जुदि पाब्लिकफ्रा एफा थोम्स मोनथाम गाहाम देरहा होबाय। थोम्स मोनथाम देरहा होनायावहाय खाम्फायाखौ मा देखायदों जोंनि पाब्लिकफ्रा अननाय आरो ग्रेटिट्युड देखायदोंमोन। दिनै बिथाङा बे सामायन' हाखौ बियो गावनि नामाव खालामना लानानै लांबाय। दा गावनि खोथा पाब्लिकफ्रा बेखौ नुगोन, बेखौ पाब्लिकफ्रा सानगोन बे लिडारा माबायदि लिडार होननानै दा गावसोर मिथिजागोन आरो बेयाव नायबिजिरना पाब्लिकफोर खालामगोन आरोखि। जोंनि BPF प्राइमारि अफिसखौ जुदि UPPL लादों होननानैथ' जोङो प्राइमारि अफिस गोदान खालामफिननो हाया बे नङा। जोङो गोदान अफिसखौ जों खालामगोन आरो जोङो दिनैहाय हाथिसाराव BPF दुरबल नङा। जों थासान्दियाव जोङो BPF खौहाय जों फोथांगोन आरो BPF खौ फोथांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जेराव खाम्फा सारानो बुंदों BTC आखना जाहैबाय सोरगो, BTR आखना जाहैबाय नोरोग। दिनै जोङो सोरगोनि बुस्थुखौ लानानै जोंबो दावहाखौ नांगोन आसे BPF पार्टि जानानै। आरो जोंजों गोबां सेंग्राफोर दं, गोबां जाथिनि जनगोष्ठी सेंग्राफोर दं, लाइमोनफोर दं, बोराय बुन्थु दं, गासैबो जोंजों खौसे मदद होगोन। दा बावैसोनि उनाव जोङो प्राइमारि अफिस मोनसे मुखुलि खालामफिननायनि उनावनो जोङो लाहार फाहारखौ खालामसिगोन आरो जोङो बे BTCखौ बासायनो थाखायसो जों नैबे हाथिसार प्राइमारिखौ BPF नि जानानै जोङो फोथांना दोनबाय थागोन। दिनै जों रनजित बसुमतारी सार EM BTC नि जेराव बे बिथांनि बिसय जों फंनैसो बुंनो सानदों। जोंनि 14 दुवाराव रनजित सारा दे बुंबाय BPF जिर' थांबाय। दिनैहाय रनजित सारखौ जों बेखौनो बुंनो सानबाय जुदि BPF जिर' जाबायब्ला 14 दुवाराव नोंथाङा UPPL नि दिनै EM नोंथाङा मानो 14 दुवारखौ गारनानै 16आव गेलेनो थांनो नागिरदों? निस्सय नोङो बुजिगौ बेयाव BPF देरहागोन नों देरहाया बेखायसोना नों खारनो नागिरदों। जुदि नोंथाङा BPF खौ जिर' होनबायब्ला मानो नोंथाङा 14आव गेलेया? दा जों खोनानो मोन्दों मिडियानि थ्रुयै एबा सोरनिबा सर्सनि थ्रुयै जे नोंथाङा 14आव गेलेलेनो नोंथाङा 16आव गेलेसिगोन होननानै। बेयाव मोननै बुस्थु फोरमायो। मोनसेया जाहैबाय नोंनि ससियेल रिलेशनशिप जिथु नों बिल्ड आप खालामनांगौमोन 14 दुवाराव जिथु 14 दुवारनि पाब्लिकफ्रा नोंथांखौ देरहाहोदों। दिनै बे ससियेल रिलेशनशिपखौ नोंथाङा निस्सय दोननो रोङाखै जानो हागौ। बिनिखायनो नोंथांनि सापर्टारफ्रानो नोंखौ नुब्लानो मा जायो गोसोआव अबहेला जायो जानो हागौ। दा बेखायनो जों बुङो रनजित सारखौ जे रनजित सारा फैनानै जे गोदाव सोराव बुंफैदों BPF गैले, BPF जिर', दिउस्रियाव BPF जिर' आरो नोङो दादगारियाव BPF जिर' होननानै बुंदों। नोंथाङा नोंथांनि समस्थियाव बेरायाखै बिनिखायनो नोंथाङा बेखौ बुंनो हादों। नोंथाङा जुदि बेरायनानै नायोब्ला नोंथांखौ साबेसे सापर्ट दं आरो BPF साबेसे सापर्ट दङ नोंथाङा निस्सय मिथिगौमोन। दिनै नोंथाङा बुंदों हाथिसाराव BPF खौ जिर' जागोन खिन्थु BPF खौ सिखावग्रा जों लाबोफिनजोबसिगोन BPF आवहाय जेसेबां हाथिसारनिफ्राय लांदोंमोन जेसेबां दिउस्रिनिफ्राय लांदोंमोन जों लाबोफिनगोन। नोंथाङा नाय जोंनि स्ट्रागोलखौ नाय आरो जोंनि मावनायखौ नाय। मानो होनब्ला जों बिराद लयेल जानानै जों खामानिखौ मावो आरो जों जेराव मावो जों थैस' थांस' खालामनानै मावखायो। जेराव मिथिजानाय मिथिजायै उननि खोथा बे लयेल्टि बुस्थुखौ जों दोनगोन आरो नोंथांनि जिथु बुंनाय BPF जिर' बे खोथाखौ जों गनायनो हाया।